बड'लेण्ड दे, 24थि बड'लेण्ड दे आरो बड'लेण्ड दे सेलेब्रेसन खालामनाय समाव बोसोरफ्रामबो जोङो सिगां सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तियाव बिबार बावो, श्रद्धान्जलि खालामो। आरो बिनि उनाव जोंहा बड'लेण्ड मुभमेन्टआव 1987निफ्राय 2003सिम जेसेबां मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ जोङो बिबार बावो। आरोबाव बिनि उनाव जोंहा आरोबाव मोनसे गोदान प्रग्राम दंदेरो। बिनि उनाव जोंहा बिपिएफ अफिसनि खुन्थिया गायसननाय हाबाफारि जागोन। बेनि उनाव मेइन पेन्डेलाव इलेकसनाव समाव, इलेकसननि समायाव जोङो रायजोफोरनो गोबां खोथा होदोंमोन, पासथा गेरेन्टिनि खोथा होदोंमोन। बे पासथा गेरेन्टिनि माने सेरेमनियेल जिथु डिस्ट्रिबिउसन, बियो आराम्भ' जागोन दिनैनिफ्राय। गासिबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार, साब डिभिजन हेडक्वार्टाराव 10था, गासै 10था जायगायाव बेखौ जोङो दिनै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो बेवहाय दिनै क'क्राझार हेडक्वार्टार, बिटिसि हेडक्वार्टाराव जाय हाबाफारिखौ लानानै जोङो दा खामानि मावगासिनो दङ, बे एखे हाबाफारिफोरखौ डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार आरो साब डिभिजन हेडक्वार्टारावफ्रावबो जागासिनो दं, मावफुंगासिनो दं। दा जोङो दिनै बेजों लोगोसे सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसनजों लोगोसे बागुरुम्बा 10,000 जन बागुरुम्बा मोसाखावरिफोरखौबो, जिहेथु बे मोसानायनि गेजेरजों, बे बागुरुम्बा मोसानायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि कालसार, ट्रेडिसन गासैखौबो जोङो बुहुमनि मानसिफोरनो दिन्थिफुंनो हाबाय, दिन्थिफुंनो हादों। बेनि थाखायनो जोङो बै मोसाखावरिफोरखौ दिनै सेरेमनियेल माने आर'नाइजों जों बिथांमोनखौ सनमान होनो नागिरदों, बेखिनि। सार, लोगोसे दिनै गोथार बिटिसिनि गोरोबथा सान, बे बुब्लियाव बिटिसिनि रायजोफोरनि थाखाय मायबाफोर गोजोनथाव रादाब? गोजोनथाव रादाब जोङो माने मदद, गोजोनथाव रादाब माने जेनेबा जोंहा बेनो बिटिसिआव थानाय गासिबो रायजो राजाफोरनि थाखाय बेनो गोजोनथाव खौरां जे जोङो माने थांनाय बिटिसि इलेकसनाव जिखिनि रायजोफोरनो गोबां खोथा होनानै फैदोंमोन, बेखौ जोङो दिनैनिफ्राय मावफुंनो थाखाय आखायाव लाजेनबाय। बेनो देरसिन बिटिसिनि रायजो राजाफोरनि मोनसे गोजोनथाव खौरां जागोन होननानै आङो सानो। मानोना जों खोथाल' होआखै, खामानिखौबो दिनैनिफ्राय जोङो मावनो जागायजेनबाय बा जागायजेनसिगोन दिनैनिफ्राय। हा पात्ता होनाय होन, सेंग्रा सिख्लाफोर, बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो अनसुंथाइ होनाय होन, गरिब दुखियाफोरनो अनसुंथाइ होनाय होन, बा बेनि उनाव सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि खोथा होदों। बेनि उनाव जोङो सेनियर सिटिजेनफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों। बेनि उनाव जोङो बे हेन्डिकेप मानसिफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों। बेफोर खामानिया दिनैनिफ्राय जागायसिगोन। बेनो आंनि थाखाय बा बिटिसि रायजोनि थाखाय गोजोनथाव खौरां। सार, दिनै गिबि मन्थ्रिया बाहागो लागोन गाहाय आलासि महरै, मायबाफोर गिबि गोजोन मन्थ्रिया दिनै जोंनि 24 बड'लेण्ड डे अबजारभेसनाव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि हिसाबै। निस्सय बिथाङा फैयोबा माबा मोनसे जोंनो बिटिसिनि रायजो राजाफोरनो माबा मोनसे गिफ्ट होलांगोन होननानै आंहा आसा आरो मिजिं दं। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि? मेट्रिक आरो हायार मेट्रिक परिखाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो गाबोननिफ्राय हायार सेकेन्डारि परिखा जागायगोन। दा आङो बिटिसिनि गासैबो जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनै मेट्रिक परिखा एग्जाम होनो थांगासिनो दं, बिथांमोननि जिथु साननाय बा लुबैनाय, बियो जिबनाव साक्सेस जाथों आरो मेट्रिक परिखाखौ मोजाङै मोजां होलांनो हाथों। आं बेखौनो भगबाननाव आर'ज गाबबाय, इसोरनाव आर'ज गाबबाय, आल्लानाव आं आर'ज गाबबाय, बिथांमोननि एग्जामा जाहाथे साननाय बादि साक्सेस खालामनो हायो।